फुंजरान सिनी 14 बुजंगनगर वाखिनगर बायजे लुवाजी जागै खायसे बाइक रेली खालायजानानै थाङै दङ बाइक रेली सारा समुद्र 14 बुजंगनगर वाखिनगरनि जे 17टा बिसि दंमोन जत बिसिनो जों जत बिसि दिनो जों थाङै बाइक रेली खालायजानाय बाइक रेली खालायमानि मेन कारन गमोन जे 27 तारिखनि जोंनि जनसभा कटरंनो थाङै दङ लु बुथुम बान्दा बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंथि आसबल मयदानो 27 तारिख सिङाव जत तिप्रासा मिलिसिन थानसानि फान फुनुंनाय तेयारो थांलायनाय अमबायनो अमनो प्रचार खायना बागै नगर नगर जाते खबर सौगिना बागै गामि गामियाव जाते खबर सौगिना बागैनो जों दिनै एनाउन्स खायमानि बिसिंथि खायसे बाइक रेली खालायजाका 14 बुजंगनगर वाखिनगरनि एमने जे बर थाङै पाइने बर थाङाबा अमो 17टा बिसियो काजाकनाय बाइक रेली तामु 11:30 तामखा 11:30 सिमि अमो प्राय जों लेफुङा हातिनसिम चेंलायखा अमो पाइथा गंगे लास्ट राचनतै बाजार थाङै पाइने